बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय निउ लावख्रिगुरि गामियाव। ओमफ्राय दा बेवहाय मानो दंफैयो होननानै बुङोब्ला सासे आदाया आंखौ कल खालामनानै बिसिम लिंहरनायलाय दा बे हिसाबै दा आङो दंफैयो। दा मा जाहोननि थाखायहाय लिंहरदों आंखौ बिसिम, दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो क्लियार दिन्थिलांनो नाजाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो गासैखौबो बुजिलांगोन बेसिम आंखौहाय बे आदाया मानो लिंहरदोंमोन, ओमफ्राय बे लिंहरग्रा आदाया सोर, बेखौबो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय दिन्थिगोन। मानो होनना बुङोब्ला बे आदाया गोबांथार बेबायदिनो माबा मोनसे दुखुथिया बेबायदि बेमार आजारजों सैसोनांनानै थानाय बा माबा मोनसे प्रब्लेम जानायफोरखौबो बे आदाया सहाय होबोयो। दा दाख्लैबो आङो सासे आयं बुरैनि आथिं बायनायाव बियो गावनि मिसेसआनो बेबायदिनो डक्टरनाव दंहैयोमोन, बेबायदिनो डक्टरनावसो लांदोंमोन। थेवबो बे आदाया बे बुरैनि आयं बुरैनि थाखायहाय 1000 सोनानै हरदों। ओमफ्राय बे आदायानो आंखौ बिसिम लिंहरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन, अब्लानो मिथिगोन बे आदायाबो सोर। दा फाइनालि जिथुनाखि आंखौहाय बिसिम लिंहरदों नैबे आदायानो। स' थेंक इउ आदा, आंखौ बिसिम लिंहरनायनि थाखाय। ओमफ्राय आदा मा उद्देश्य लानानै बिसिम लिंहरदोंमोन रायजो राजानिसिम गुवारै मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। आसा गिबियावनो जाय एसके ब्लग बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बावबाय। दिनैहाय नैबे बेलासिनि समायाव जोंनि बे फाथाबारि बिसटिसिनि सिङाव थानाय निउ लावख्रिगुरि गामि, बे गामिया, बेयावहाय सासे बेक्तिया, जोंनि मुरबि सासे बेक्तिया, मानगोनां बिथाङा दिनैहाय गोबाव समनिफ्रायनो मोनसे बेमारियावहाय बेमार जानांनानै मोनसे अपारेसन जानानै माने गोग्लैसोनानै बिसिनायाव बिथाङा दङ आरो। दा बिथांखौ नुखागोन भिडिअनि गेजेरजोंनो, बिथांनि पिक्सारखौबो। दा आङो माने बेखौ नुनानैहाय, बेखौहाय मिथिनानै आं दिनैहाय मानसि मानबथा हिसाबै, माखासे मानसिनि धोरोमनि खान्थि हिसाबै आं बिथांनि जेबो उफाय गैयियावहाय आंनि थाइसे थाखा होब्लाबो सहाय जागोन बिथांनि सायाव, आं बेखौ साननानै आं बे उद्देश्यखौ लानानै आं नोंथांखौबो लिंहरनाय जादों। एसे ससियेल मिडिया होयोब्ला गोबां मानसियानो रायजो राजा मिथिगोन। जाय बिथांमोना बेखौ नायनानै बुजिगोन, बिथांमोना एसेब्लाबो अननाया सफैगोन। बेनि थाखाय थाइसे थाइनै माने मोनसे सहाया सफैगोन, आं बेखौबो आं रायजो राजानिसिम खावलायहरदों आरो मिथिहोदों। दा बे जाय बिथाङा गोग्लैसोनानै दं, बिथाङानो सासे मेइन गार्जेन। दा बिथाङा बहुद खस्थ' ट्रिटमेन्ट खालामनानै गोबां थाखा फैसा थांबाय। दा हा हु गैला, मालायनि आखायाव जोब। दा थोंजों माने न'आव जा उन्दुनानै थादों बेखिनि बेनोसै आरोखि, जेबो उफाय गैया। ओंखायनो आं रायजो राजासिमबो खावलायदों जाहाथे बयबो थाइसे थाइनैब्लाबो सहाय होयो। आंबो दिनै बेखौनो साननानै फैदों, मोनसे सुबुंखान्थि हिसाबै जोंनि धोरोम होनना बुङोब्ला जों बै मोनसे गावबागाव धोरोमखौ बेखौ बुजाया। माने धोरोम होनोब्ला नों जिखिया खामानि मावा मानो बेनो मोनसे धोरोम। दा सोरबा राजनितिक गेलेदों, बिथाङाबो मोजां मावदोंब्ला बेबो मोनसे धोरोम। सोरबाया आं मोजां खामानि मावदों, बेबो मोनसे धोरोम। सोरबाया आं बिजनेस खामानि मावनानै जादों, बेबो मोनसे धोरोम आरो। दा जोंहा मोनसे धोरोम थायो हिसाबै, सुबुंखान्थि हिसाबै, दा आंबो बेखौनो साननानैहाय अनखांनानै अननानै जा हायो आंनि दंनायनिफ्राय थाइसेब्लाबो आङो बिथांनिसिम मोनसे सहाय मददखौ आं होफैदों। ओंखायनो आङो बेजों लोगोसे मोनसे ब्लगखौबो लाफानो साननायखाय आं गोसो जाना आं लिंहरदों नोंथांखौ। ओमफ्राय बेजोंनो लोगोसे मिथिलांजोबथों होननानै आङो बे ब्लगनि गेजेरजों आं फोसावनाय जादों आरो। दा निस्सय गोजोननाय थाबाय आदानिसिम। मानो होनना बुङोब्ला जों गावजों गाव अनलायनायासो बयनिफ्रायबो देरसिन। दा बेजों लोगोसे जिथुनाखि आंजों स्क्रिनाव दङ नै आदा, बे गामिनिनो थागिबि। मानो होनना बुङोब्ला बे बेमारखौहाय बे आदायानो गोजान गोजान जायगायाव ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय लांदोंमोन। ओमफ्राय दा आदा, बेमारिनि हालोदा मा रोखोम थासारियाव दङ, ओमफ्राय नोङो रायजो राजानिसिम गामिनि जानानै मा मेसेज हरनो गोसो, बेखौहाय आदानिसिम खावलायनाय थाबाय आं। आङो दा खावलायनो सानदों रायजो राजानिसिम, जेनाखि बेमारिनि हालोदखौ नुनानै आं जे सोरबा अननानै बिनि बेमारिखौ नायनानै दा थाइसे थाइनै सोरबाफोर अनसुंथाइ हरनोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौ। आरो आं बेखौ लानानै जेनाखि जोंनि सोलिबाय थाबोनाय बिटिआर सरखार, नै आं बेखौबो आखाइ खबजबनानै खावलायदों, दिनै बे बेमारनि थाखाय एसे एनै अनसुंथाइ हरनोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौ। दायो जिथुनाखि बेमारि जानाय, बे बेमारिनिनो अनसुलि मेसेज दङ नै, आं बिनिफ्रायनो मिथिना लानि। दा बे बेमारिया मालानिफ्राय जानाय जाखो एबा बेसेबांसो जाखो जानानै? बे बेमारिया जानाया 6 मास जाहैबाय। आदसा ओमफ्राय नै दा माबा बागानफ्रा बन्द' जाजोब्बाय। ओमफ्राय दा नै माबा हुफ्राबो गैले। दा नै
ओमफ्राय जेनेबा डक्टरनावहाय अबेयाव लांनाय जाखो बेखौ सिलिगुरियाव लांबाय ओमफ्राय माबायाव लांदो नै रलारसावबो लांदो ओमफ्राय सगानावबो लांबाय ओमफ्राय दा नै थाखादा जोबस्रांजोब्बाय आंनिया ओमफ्राय दा गथ'फ्रा साबैसे दं 6 जन अ ओरैनो मा क्लासाव फरायनाय दं ओरैनो एम इ स्कुलाव फरायनाय दं ओमफ्राय दा 6आव हाबदों खायसे नै दाबो गलाङाखै सानैया जेबो जाया ओमफ्राय दा माबायदि हालोदाव बेमारिया मा दा माबायदि हालोदाव दं बेमारिया दाबो नै जागासिनो हरावहाय बारा उन्दुनो मोना आङो रायजो राजाफ्राहाय एसे एनै हरला अनसुंथाइ हरला दाम जागौ अपारेशनावबोसो हादों दा माबायदि मोनो सायो नामा जेबो सिन्था गैले माबा मोदोम पबनायानो सिङाव गोदोना थाबना मादै बेनो जा उदाव आलौवो सायो बे हस्पिटालाव सेरेन बिबो होयो बे गोदोना थाबना ओमफ्राय दा थानो हायै बायदि सायो नामा जिउआनो गनायसो आइखां बायखां ओमफ्राय स्केनफोर खालामाखै नामा माबा मोनसे बेखौ टेस्ट खालामनाय मानाय मा खालामखो बेवहाय क'क्राझार सिभिलावबो थांबाय ओमफ्राय ओरैहाय सिलिगुरियावबो थांबाय